आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि जै नोंथांमोननिसिम मोननैसो टिपाइसन होनो नाजादों। बे टिपाइसनानो जाहैबाय आथिखालनि मुगायाव थामहिनबा गोदो गोदायनिफ्रायनो स्पेशली बुंनो थाङोब्ला जोंनि समाजा हौवा माहारिखौ बेस खालामनानै गायसनजाबोदों आरो बे हौवा माहारिनि सायावनो न'खरनि थांनाय थैनाय जौगानाय आरो आय आरो खरसानि बिबांखौ लानानै मोनसे न'खरा सोलिबोबाय थादों। नाथाय साफा जानाय आइजोफ्राबो आथिखालाव हौवाफोरखौ नेनानै थायाबासिनो गावनि गथ' गथाय आरो गावनि न'खरखौ सामलायनो थाखाय गोबां नाजाबोनायखौ जों नुनो मोनो। अब्लाबो बांसिनैनो हौवा माहारिया मोनसे समाजखौ दैदेननायाव थामहिनबा न'खर सालायनायाव गोब्राब खामानि मावनायनि जै बे न'खरखौ गायसनबोनो गोनां जायो। बेनिखायनो हौवा माहारिनि जिउ दानाया एसेल' गोरलै नङा। बेनिखायनो जों हौवा माहारिनि जिउखौ आइजोफ्रा खोब गोरलै होननानै साननो नाङा। मानोना हौवा मानसिया गावनि बिखानि गोलोमदैखौ दै खालामनानै गावनि न'खरखौ आरो गावनि गथ' गथायखौ मानसि खालामनो थाखाय खोब नाजासोमो आरो बियो गावनि दुखु खस्थ'फोरखौ बावगारनानै गावनि न'खरखौ गोजोनै लाखिनो थाखाय बिसोरो अराय नाजायो आरो गावनि नाजानायनि फिथाइखौ मोगथाङाव महर होनो थाखाय बिथांमोना जेखि जाया थाखोनि खैदां खैफोदजोंनो मोगा मोगि जानानै गावनि न'खरखौ सालायनो नाजाबोनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो हौवा माहारिनि जिउ दानायखौ जोंनि आइजोफ्रा एफाबां गोरलै महरै लानो नाङा। जों नुनो मोनो गोबां आइजोफ्रानो न'खराव माबा मोनसे खैदां खैफोद जायोब्ला खरसा गाननाय जोमनायनिफ्राय लानानै बायदि बायदि खामानिफ्राव जाफुंसारनायखौ नुवाब्ला हौवाफोरनि सायाव गोबां नेवसिगारनाय आरो बेखौ मानहानि खालामनायखौ जों नुनो मोनो। नाथाय सासे हौवाया माबोरै मोनसे न'खरखौ सालायबोदों आरो गथ' गथायखौ माबोरै लेखा फरा फरायनानै बिफाव होबोदों बेफोरखौ बांसिन आइजोफ्रानो बुजिनो नाजाया। बिसोरो खालि नांगौबा नांगौ, नाथाय न'खरनि रां आरो थाखा फैसाफ्रा माबोरै फैयो आरो गथ' गथायखौ माबोरै मानसि खालामनायाव फिसाया माबादि खैथां खैफोदजों जुजिनानै माबादि दुखु खस्थ'जों जुजिनानै बियो न'खरखौ सुखुहोनो नाजायो आरो न'खरनि आंखालफोरखौ समनि उनाव सम हासिल खालामलांनो नाजायो, बेखौ जोंनि साफ्रोमबो आइजोआनो मिथिना लानायनि गोनांथि दङ। मानोना हौवा माहारिनि जिउ दानाया जोबोर गिख्रांथावना। मानोना बिसोरो ओरैबायदि दुखु खस्थ'नि गेजेरजों गावखौ दैदेननो गोनां जायो आरो गावखौ दैदेननायनि जै गावनि फेमिलि मेम्बार्सफोरखौ न'खरनि सोद्रोमाफोरखौबो सुखुहोनो थाखाय गोबां नाजासोमो, जायनि थाखाय बियो गावनि मोन्दांथिफोरखौ बा गावनि दुखु खस्थ'फोरखौ दोनखुमानानै न'खरनि थाखाय बियो खुसिनि दैमुखौ बिलाइना होनो नाजायो। नाथाय बिनि दुखु खस्थ'खौ शेयार लानायाव गथ' गथाया बा बिफाया बा हौवा मानसिया माबोरै थाखा फैसाखौ लाबोनानै बे न'खरखौ माबोरै सोलिहोबाय दङ आरो माबोरै दैदेनबाय दङ बेखौ बांसिन न'खरनि मानसिफ्रानो नाजाया, मोनथिनो नाजाया। बेयो जोंनि थाखाय साननो गोनां। बेनिखायनो जोङो हौवा माहारिनि जिउ दानायखौ खोब गोरा होननानै जों हमनानै लानांगोन। दा बिदिनो आं मोननैसो टिपाइसन होनो नाजादों जाहाथे जोंनि मानसिफ्रा बा आइजोफ्रा स्पेशली हौवा माहारिनि जि मोन्दांथि आरो गुमुरखौ मोनथिनो हायो। बेखौ लानानै आं दिनैनि भिडिअखौ बेस खालामनाय जादों। हौवाया सोर होननानै सोङोब्ला, हु इज मेन होननानै सोङोब्ला हौवाया बिसो जाय गावखौ उखैनानैबो न'खर संसारखौ सालायनो हायो, गावनि गांनाय उखैनायखौ सिथारनानै न'खरखौ सालायो। हौवाया बिसो जायो जाय गाव उखैनानैबो न'खर संसारखौ सालायनो हायो आरो गावनि गांनाय उखैनायखौ सिथारनानै न'खरखौ सालायो बा दैदेनो। नैथि, हौवाया बिसो जाय खस्थ'खौ बिबान होननानै सानो नाथाय खोलिजानि दुखु आरो
आबेगखौ लोरबां होनानै गनायनानै लायो। थामथि, हौवाया बिसो जायनि खामायनायनि सायाव गासै नखरनि मानसिफ्रानो मोन्थाय थायो, नाथाय दुखुनि समाव रावबो बाहागो लाफाया। हौवाफोरनि जिउआ थामहिनबा हौवा जानाया एसेबां गोरलै नङा। दा नोंथांमोना बुजिबाय, सासे हौवा जानो नांगौब्ला गावनि गांनाय उखैनाय गासैखौबो गैया खालामनानै मोनसे नखरखौ मोजां रोखोमै गाइड होनो थाखाय, दैदेनलांनो थाखाय बे गावनि गांनाय उखैनाय आरो बायदि खैदां खैफोदखौ दोनथ'नानैबो बियो नखरखौ सालायलांनो नाजायो। नैथि, हौवाया बिसोर जाया खस्थ'खौ बिबान होनानै नाजावना लायो आरो गावनि गोरबो बिखायाव मोननाय दुखु दाहा आरो माखासे लोरबांथि फिलिंफोरखौ नेवसिनानै बियो संसारनि बैथाखौ हमो एबा नखरखौ मोजां रोखोमै सामलायनो नाजायो। जायनि खामायनायनि सायाव आरो हौवाया बिसो जायनि खामायनायनि सायाव नखरनि गासै सोद्रोमाफ्रानो मोन्थाय थायो, नाथाय दुखुनि समाव बै सुबुंजों शेयार खालामलायनायखौ जों बांसिनै खम नुनो मोनो। दा जों बेनिफ्राय मिन्थिनो हाबाय, सासे हौवा जायोब्ला बेसेबांबा खैदां खैफोदनि गेजेरजों जुजिनानै गावनि नखरखौ सामलायनो गोनां जायो आरो जायहा जिउआव मोननाय दुखु दाहा खैदां खैफोदफोरखौ गोरबो बिखायाव सिखोमानानै गावनि लोरबांथिखौ मालायनो दिन्थिनो नाजाया, हौवाया बिसो। आरो थामथियाव, जायनि खामायनायनि सायाव नखरनि गासैबो मानसिफोरा मोन्थाय थायो आरो बेनि दुखुनि समाव रावबो बाहागो लाफाया। हौवाफोरनि जिउ थामहिनबा हौवा जानाया एसेल' गोरलै नङा। दा बेनिफ्राय जों मोनदांनो हाबाय, सासे हौवा जायोब्ला संसारनि गिलिर बिबानखौ बाननानै नखर सोद्रोमा बिसिनिफ्राय लानानै बिमा बिफा बिब' बिनानाव बिबथै बियादै गासैबो मोनसे जइन्ट फेमिलिनि गेजेराव जेसेबां सोद्रोमाफोर थायो, बेफोर बिसोरनि दुखु दाहा आंखाल गाननाय जोमनाय जानाय लोंनाय थाखा फैसानिफ्राय लानानै गासैखौबो नोजोर बोनानै सासे हौवाया थामहिनबा नखर गारजेना माबादि दुखुजों पेस जानो गोनां जायो, दा बियो साननो गोनां। बेनिखायनो जोङो हौवा माहारिखौ जोंनि आइजोफ्रा खोब सन्मान होनायनि गोनांथि दङ, नाथाय बांसिनखौनो जों नुनो मोनो आंखालजों गाग्लोबजानाय नखराव बांसिनैनो सुखुनि मोखांखौ नुनो मोना। मानोना बिसिनि नखराव थाखा फैसा जानाय लोंनायनि आंखाला अरायसम गारि साखाफोर बादि खारबाय थायो, जायनि जाउनाव सासे हौवाया गोबां सुबुंनि जेंनाफोरखौ बिखायाव मोजोमनानै नखर सालायनो गोनां जायो। बावहाय बायदि जेंनाजों मोगा मोगि जानानैब्लाबो बे नखरनि मानसि दुमसिफोरखौ गोजोनै लाखिहोनो नाजायो आरो बिथांनि खामायनायनि गासै थाखा फैसानि सायाव नखरा मोन्थाय थायो। नाथाय बिथाङा जेब्ला दुखुआव गोलैयो अब्ला शेयार लाफानाय बा बिनि दुखुआव सैफानायखौ जोङो गोबांखौनो खम नुनो मोनो। साना नखर बिगोमा जादों हिसाबै बा सासे हौवा जादों हिसाबै बे जोंखौ जाहोनांगोन लोंहोनांगोन, बावहाय साननांगौ गैया होननानै लानाय बायदि जों मोनसे नखरखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो जोङो मोनसे नखरखौ गोग्गो गोथारै दैदेनलांनो नांगौब्ला जोंनि समाजाव हौवा आरो हिन्जाव मोननैजोंसो मोनसे नखर। आरो हमना ला मासे दाउखौ जोङो मोनसे समाज हमनानै लायोब्ला मासे दाउआ मोननै गांखं थायो, मोननै गांखंनि बबेबा मोनसे गांखङा गोगा जायोब्ला बे दाउआ बिरनो हाया। बेबादिनो हौवानि सायावल' बेस खालामनानै जोङो रायजो जानो नाजायोब्ला नखरा बायग्लिलांगोन। जेरैहाय मासे दाउनि मोननै गांखङा मोजां रोखोमै सोलिनो गोनां जायोब्ला मोननैबो गांखङा थिग थानायनि गोनांथि दं, अब्लासो नोंनि समाज आरो नखरा मोजां रोखोमै समाधान जागोन। बेनिखायनो हौवाफोरनि सायावल' गासैबो सोरगिदिं बिथिंखौ नोजोर बोनानै लाबाय थायोब्ला जानाय नङा। बेनिखायनो जोङो हौवाफोरनि दुखु खस्थ'जों लोगोसे जोंनि आइजोफ्राबो बाहागो लाफानानै
जों जाहाथे न'खरखौ बांसिन मजबुतै लाखिलांनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावनायनि आथिखालनि सम होननानै आं सानो आरो जाखांफुनाय न'खरनि लाइमोनफ्राबो बिनि सायाव बुजिनानै खामानि मावनायनि गोनांथि दं। जोबथा बुब्लियाव फिन नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। मिजिंथियो जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि JSP Advice 365 फेसबुक पेजखौ फल' आरो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आंनि लेटेस्ट भिडिअफ्रा नोंथांनि खाथियाव सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारि।